खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ थांनाय मैया सीएम प्रमोद बर' बिथाङा बड'लेण्ड स्पर्ट्स मीट 3.0 खौ बेखेवनानै होबाय 20, 21 आरो 22 जानुवारि सानथामनि हाबाफारिजों क'क्राझारनि साइ स्टेडियामाव बड'लेण्ड स्पर्ट्स मीट 3.0 आ मैयानिफ्राय जागायजेनबाय। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमोद बर' बिथाङा क'क्राझाराव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बिटिआर सोरखारनि फेस्टिभेल बायदि बायदि फोरबो खुंनायजों जेबो जाया बुंनायनि सायाव प्रमोद बर' बिथाङा गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव 2025 मायथाइनिफ्राय 2026 मायथाइनि रांखान्थि बोसोर हाबनाय लोगो लोगो क'क्राझार आरो बाक्सायाव 500 गेलेगिरिफोर थानो हानाय 5 कौटि रांनि हस्टेल लुफुंनानै होगोन होनना सीएम प्रमोद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। नगाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 27थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे धिं दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुमाखौ सहरिया ट्राइबेल गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय 18 आरो 19 जानुवारि खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाया जोबलांबाय। नगाव जिल्ला एबसुनि आफादगिरि अमृत खाख्लारि बिथांनि मासि सामलायनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिके WSCनि DYCM रमिअ पि नार्जारि बिथाङा बराय बिबुंथि लाखियो बानजाय आफादनि आफादगिरि शुक्लेश्वर महिलारि बिथाङा। हाबाफारिनि गेवलां मेलाव हांख्रायजानाय गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' माहारि बा सोलोंथाइनि थासारि समाजारि थासारि आरो BKWSC गावखुंथायखौ आबुङै दाफुंनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै नगावनि धिंआव रायजो जानाय बर'फ्रा माहारिबादनि आदर्शखौ गोख्रों फोथांना लाखिनायानो बर'नि सिनायथि होननानै बयखौबो खौसेयै थानो खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लादोंमोन नगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि बिदुत हाज'वारि बिथाङा। रायमना माहारियारि पार्कआव बेरायनो फैग्रा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रायमना माहारियारि पार्कआव बेरायनो फैग्रा दावबायारिफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै मैया रायमना माहारियारि पार्क थांग्रा लामा सेरावनो पिंकु नार्जारि मुंनि सासे लाइमोना गोदानै पिनजिलिन मुंनि गंसे रिजर्ट खुलिदों। बे रिजर्टखौ बेखेवनाय हाबाफारियाव बर'नि मुंदांखा इउटुबार डक्टर आलफ्रेड बसुमतारी बिथाङा नुजाथिफैदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे रिजर्टआव नोंथांमोना गोजौ थाखोनि थानायनि सुबिदाजों लोगोसे खुदियाफोरनि गेलेग्रा गथ'सा पार्क आरो गोथाव गोबां जाग्रा आदारफोरखौ मोननो हागोन। बे रिजर्टआव नोंथांमोना थाफैनो गोसोब्ला आरो गोबां बाथ्रा मिथिनो गोसोब्ला 6001133711 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। देबोरगाव ब्लक UPPLनि बानजायनायाव बिटिआर सोरखारनि हेफाजाबजों लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोनो थाखाय गोबां क्लाबफोरनो बुलुर आरो क्रिकेट राननानै होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों देबोरगाव ब्लकनि आफादगिरि बिजित बसुमतारी बिथांजों लोगोसे क'क्राझार जिल्ला UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि सनिल कुमार ब्रह्म बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायथिना होदोंदि गोबाव समनिफ्रायनो बिटिआर सोरखारा गेलेनाय बिथिंखौबो जौगानांगौनि थाखाय हाबा मावदों होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिफांनि रोदा आरो दंफां खावनायनि दायाव 4 सुबुंफोरा जोबथेसालियाव थानांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला उरिष्यानि भितरनिका हायुङारि पार्कआव मोनसे मुलियारि बिफां खावनायाव 4 सुबुंफोरा जोबथेसालियाव थानाङो होनना मिथिनो मोनदों। जाय बिफांनि रोदाफोरखौ लानानै बे जाथाया जादों। बे बिफाङा मुलियारि गुनफोरनि थाखायल' नङा नाथाय आबहावा रैखाथिनि थाखायबो गोनांथार। हाग्रा बिफाननि पेट्रलिं हान्जाया
भितरनिका हायुङारि पार्कनि कालिभनजिडिया हाग्रायाव 4 सुबुंफोरखौ हमदोंमोन आरो बे सुबुंफोरा हाग्रानिफ्राय गोनांथार मेग्र'भ हारिसा सालसिया बिफांनि रोदा आरो दंफांखौ दाननानै लांगासिनो दंमोन, जायनि जाउनाव बिफांनि रोदा आरो दंफां खावनायनि दायाव 4 सुबुंफोरखौ जोबथेसालियाव दोननाय जायो। एपिडिसिएलआ रांखान्थियारि बोसोर 2025-26 नि थाखाय मोनसे टाइम अफ डे खाजोना दाथाय थांखि दैखांदों। आसाम इलेक्ट्रिसिटि रेगुलेटरि कमिसन (AERC) नो गावनि आर'जलाइयाव एपिडिसिएलआ टेरिफ दाथायखौ हरनि घन्टा 12 हर गेजेरनिफ्राय फुंनि 6 रिंगासिम, सानखौराङारि घन्टा फुंनि 6 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम, 5 रिंगानिफ्राय 12 रिंगासिमाव थाखो राननो सुबुरुन होनायखौ मिथिनो मोननाय जादों। 2025 मायथाइनि 1 आरो 2 फेब्रुआरियाव गुवाहाटीआव थानाय बर' साहित्य सभा बाथौफुरि आहम गावआव जानो गोनां खौसेथि बर' सुबुं गौथुम आफाद एबा UBPFनि 1थि बोसोरारि जथुम्मानि जानो गोनां हाबाफारिनि मैया गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। गायसनजेनो सोनाब गुवाहाटीनि MLA रमेन्द्र नारायण कलिता बिथांनि आखाइजों मैया गाहाय खुन्थियाखौ गायसननायखौ नुनो मोननाय जादों। जामदुर बियाबनि सिङाव थानाय खासियाबारियाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि खुंफुंदों। BTC बिसायख'थिनि समा साखाथियाव सफैनाय लोगो लोगोनो मोनसे दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव हाबनाय ओंखारनाया हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो मैया जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारियाव UPPL दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बालागाव प्राइमारिनि सिङाव थानाय सुरिबारि गामिनि गासै गं 11 नखरनि सोद्रोमाफोरा मैया BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जयनिं जाफैयो होनना मिथिनो मोनदों। बेनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।